आं सानो आरोना गावसिनि नखरावबो जोंहा जेरखम प्रब्लेम जादों बेबायदिनो सेम टु सेम प्रब्लेम जानांगौ। गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोफोर दायो स्कुलाव थांनो रेडि जाबाय आरोना जोङो माने ओंखारखाबायानो अलमस्ट टाइमाबो बारा जाबाय दिनै सानदुंनायखाय एसे लेट थांगोन सानबाय ओमफ्राय बाराद्राय लेट जाबाय आरो सोथ'बाय थादो होनबा लोगोफोर नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम आरोना सान्दुङा मोदानसोदों। बास स्टेन्ड मोनफैबाय नै टट'बो मोनखाबाय बेजोंनो थांनोसै आरोना टट'जोंनो। सान्दुं दुंदोंना बिराद सान्दुं गोसा दिनै। चल आजका रुद्र दिसे नायदो दिनै लेट। दायो टट' लाबाय जोङो थांग्रोनोसै आरोना स्कुल फारसे। टाइमा दिनै एसे बारा जाबाय मानो होनबा ओंखारनाया एसे लेट जादों। सान्दुं दुंनायखाय आङो टट'खौ मोनखागोन साननानै लेट ओंखारदोंना मोनफैबाय आरो स्कुलाव थांग्रोनोसै होनबा लोगोफोर। स्कुल मोनफैलायबाय नै जोंहा। 2000 years later. साननैहा बेसेबांबा बुरजा सुनांगौ थैखासिगोनसो। थोरसिबो सुबावनांगौसो एसे। सफैबाय ब्लाउस थाउस गानस्लायासै आं दख'नाखौल' गानस्लायनानैहाय सि सुनांगौ ओंखाम जाननानै होबाय आङो दालि दंखायो दाउदै एवलाबायनोसै जेबो संलाबायला गरमना सान्दुं दुंदों। सिखौ सुना लानोसै आङो ओरैबायदि बुरजा जमा जाबाय आरो दंबावोसो बेखौ बेखिनिखौ सुना लागासिनो माखासेखौ दोनथ'नोसै आरोना दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर दसे उनावहाय। ओरैबायदि गरम लोगोफोर बुंनांला जि सुखांबाय ओरैबायदि गोलोमजोब्बाय मेंजोब्बाय सियानो आदा सिजोब्बाय माथो होनबावनो। ओमफ्राय दिनै जोंहा बिमाखौ डक्टरनाव लांदोंना माने अपारेसन खालामफिननांसिगौना ओमफ्राय माने दिनै खालामनाय नङा आरोना डक्टरा नायनो लेंहरदों आरो जेनेबा माबायदि जाखो कन्डिसना बेखौ नायनो लेंहरदों दा ओमफ्राय माला खालामगोन दिनै खबर हरगोन खोमा लांबाय दा आंथ' थांनो सोलाबासै आंना आरो स्कुलानो फैयै 11ता गाहाम बारबोखायो फैनानै संफैनांगौ खावफैनांगौ दाम प्रेजेन्ट लाबाय ओमफ्राय टाइमाबो 12:39 जाबाय मालानो ओमफ्राय ओंख्रिया दालि दाउदैल' ओंखामखौ नुखैयाखै जागोन जाया थिग गैया आलु एसे एवनानै लानोसै आं दालिजोंबो दाउदैजोंबो जाया आङो जानो हाया दाउदैखौबो गेस्टिक जायो बिनि थाखायनो आलु एसे भाजा एवनानै लानोसै आं उखैबा जानोसै उखैयाबा थानोसै आरोना बिदिनो बेखौ एवखांनानै एसे न' फोसाबनानैसो दुगैनोसै आङो दुगैयाखै दाबो जियानो एसे गिसि दङ दख'नाया जि सुबायना आङो मेल्लानो बेनि थाखायनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय माथो होनबावनो आरोना दिनै एकदम माने गोसोबो मोजां मोनाखै खर'फ्राबो बारा मोजां नङा ओरैनो टेनसन जमा आरोना स' एनिवे माथो खालामबावनो आरोना लोगोफोर आलु लादों लेमना लाग्रोसै दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर। 1 hour later. स' लोगोफोर दिनै माने मोजाङै ब्लगखौनो लाबोनो हायासै आं मानो होनबा बिराद प्रब्लेम जानानै दं आरोना न'आवहाय। ओमफ्राय दहायथ' आं जि जोम सुखांजोब्बाय सुखांनानैहाय दुगैखां लोबखां ओंखाम एसे जाबाय ओमफ्राय माने जागोन जाया आङो ओरैनोसो आलु भाजा एवनानै दोन्दोंमोन बेजों जाबाय एसेनो आसार एसे लानानै थाइजौ आसार एसे लानानै ओमफ्राय माने नोंसोरनोथ' आं खोन्थाखादोंमोन जोंहा आइखौ हस्पिटालाव लांदों दिनै होननानैहाय लांनानै थांबाय ओमफ्राय ब्लाड टेस्ट आरि खालामबाय ओमफ्राय दायो माने मानडेआवनो लेंहरबाय आरोना ओमफ्राय माने बङाइगावआव खालामनाय नंलालाय अपारेसनखौ ब्रेनाव जिहेतु बै बख'नानै दोन्दोंमोन बेखौहाय माने बङाइगावआव खालामनाय नंलालाय अपारेसनखौ दा माने डक्टरा होनदोंखि बङाइगाव स्वागत हस्पिटालाव खालामबा बांसिन थांगोन 2 लाखआनो थांगोन बेबायदि होननानै माने गुवाहाटीयाव लांसिगोन बेबायदि होनबाय आरोना गुवाहाटीयाव माने गाव गुवाहाटीयावसो थाखायो नालाय ओमफ्राय माने गुवाहाटीयाव लांदो होननानै बुंबाय आरो गावबो गुवाहाटीयावसो थानानै गुवाहाटीयाव खालामसै होननानैहाय दा बेखौनो गुवाहाटीयाव लांनो होननानैहाय दाथ' डक्टरा जिहेतु लांनो थिनदोंथ' लांखानांगोन ओमफ्राय दायो बिराद माने प्रब्लेम फैसा थाखानिनो बिदिनो प्रब्लेम जालागासिनो दं आरोना दा मा खालामबा मोजां जागोन मा मागोन होननानै ओमफ्राय जिहेतु जाय आइखौ एक्सटेन्ड खालामदोंमोन माने बिस्राबो फैसाखौ हरनो होननानै बुंबायना ओमफ्राय जों माने बेखौ आसा खालामनानै थाबाय ओमफ्राय केसखौ उइथड्र खालामदो होननायखाय उइथड्र खालामबाय माने बिदिनो रायलाय होनलायनो ज' गावसिनि रायजो राजा जोंनि रायजो राजा ज' लालायलायनानै माने रायलायलायबाय गारजेन जेनेबा नोंस्राबो गैया जोंहाबो गैया होननानै आं खोन्थाखादोंमोन सिगाङावनो दायो माने फैसाखौ हरला होननानै बुंबायनो आरोना ओमफ्राय नै एसे सप्तासेसो जाबाय आरोना बेफोरबायदि घटनाया ओमफ्राय
हरला होननायखाय आरो जोंहाबो आमाइमोनहा केसखौ होफिनबाय आरोना ओमफ्राय दायोथ' उपाय गैया मा खालामना बिसोरखौ आसा खालामनानै थाबाय दायो ओमफ्राय इन्सुरेन्स दंमोन जे आइनि जिहेतु स्टेट बेंकआवहाय बेबो माने केसखौ बोखांनायखाय इन्सुरेन्सआ जाया होननानै बुंबाय सिगां इसोर फैसाखौ हरखागोनबालाय बिदि होननानैहाय नेनानै थाबाय दायो माने गेजेर ससेयाव जखन टाइमा सफैयो बे समावसो माने हरनो हाला बेबायदि खोथा होनबाय आरोना जिहेतु दा जोंहा बिसोरनि थाखायनो बिराद माने गिदिर प्रब्लेमाव गोलैबाय आरोना फैसा थाखानि गोबां ओमफ्राय बुजियासै आरोना बिसोरो जोंनि प्रब्लेमखौहाय ओमफ्राय आं सानो आरोना गावसिनि न'खरावबो जोंहा जेरखम प्रब्लेम जादों बेबायदिनो सेम टु सेम प्रब्लेम जानांगौ आं बिराद गोसोआव दुखु मोनदों आरोना जिहेतु आङो बिराद माने गोसो गाज्रि मोननानै बे खोथाखौ होनबाय आरोना बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम जाहाथे बिसोरबो नुथों एसे गोसोआव नांथों बुजिथों जिहेतु दा बिसोरनि थाखायनो जोंहा दा थाग्रा बिथाखौहाय फाननोबो रायलायगासिनो दङ दा उपाय गैया आरोना सोरथो फैसा हरबाय थानो दा बिसोरबो फैसाखौ हरजोबासै नालाय ओमफ्राय जेसेबां जाथि खुरमाफोर जा हायो एफा एनै हरबाय ओमफ्रायथ' रावबोथ' हरबाय थानो हायाना बयहाबो न'खर थायो दा गावसोर जिहेतु दायखौ मावबाय जखन दायथ'खौ लादों जखन होनदों जखन खुगाखौ दानदों जखन खामानिखौबो बेबायदिनो मावनांगौमोन आरोना बिसोरो बिदि मावासै ओमफ्राय आङो सानसे नङा सानसेबाबो थांगोन बिसोरनि न'आवहाय थांनानै आं बिराद रायलायनो लुगैदों आरोना मानो होनब्ला आं खेनसेबो थांनाय जायाखै माने आंना टाइमफ्राबो मिलायाना आं थाङो आरो बहुद बैबारावबो मेरला टेनसनजोंनो माने रायलायनाय जाखायाखै आं माने मानसिफोरखौनो दाबो रेलाव रावखौबो नुवाखै आरोना फिसाबाबो जिहेतु जोंनि आइखौ एक्सटेन्ड खालामदों बेखौबो आं नुवाखै खालि बिनि बिमाखौल' आङो बे आदा देरहासारनि ब्लग मा होनो चेनेलावहाय भिडिअ हगारदोंमोन दे जेब्ला बिसोर 2,30,000 फैसा हरगोन होननानैहाय बे समावल' नुनाय आरोना ओरैनो खुगाल' दामदों बिसोर फैसाखौ हराखै आरोना एसे हरदों खिन्थु 50,000सिमबो नंजोबा आरोना फैसायाहाय जा बे फैसाजोंथ' जेबो जाया आरोना जेबो मेलेमनोबो थोआ बे फैसायाथ' नोंसोरनो मिथिखागौ आजिखालि जुगावथ' आरो माथ' प्राइभेट हस्पिटाल जिहेतु बङाइगाव स्वागत हस्पिटालावहाय जेसेबांखिनि बिल जादोंमोन माने बहुद जोंहाबो न'खरा बांद्राय गैयाना जेनेबा जाखिनि हायो एसेबांखिनिखौहाय नाजाबाय होबाय मानसियाल' मोजां जाथोंसै जा खालामनांगौ खालामसै होननानै हाखौबो फाननो बेबायदि राजि जाबायमोन आरोना जोंहा उपाय गैया आरोना माथो जिहेतु आइयाल' मोजां जाथोंसै होननानै आमाइमोनहाबो दायथ' लाजोबनानै सबखौनो मावबाय ओमफ्राय जोंहानि बाबायाबो बाहेरायाव थायो नालाय ओमफ्राय जेनेबा एसेबांखिनि जोंहा थाखा दोनथुमनायबो गैयामोन जाखिनि मोनो जेनेबा न'खर सलायनो आन्था एसे एनै मोनोमोन आरोना ओमफ्राय मानसिफ्रा बुंबाय थायो नोंसिनि बिफाखौ मानो देखाया होननानै आं दासिमबो आंनि बिखुनजोखौबो देखायाखै आरोना आं देखायगोन सानसे समाव बाट बहुदटा थायोना ओमफ्राय आं माने देखायथ'नो दानो गोसो गैथ'वा नालाय बेखायनो देखाया आरोना ओमफ्राय माने नोंसोरबो नायनो लुगैयो बयबो नायनो लुगैयो बाट देखायगोन आरोना आङो सानसेबाबो ओमफ्राय दायो माने आङो देखायथ'नो गोसो गैथ'वा आरोना बेखायनो आङो देखाया ओमफ्राय बेखौनो दा सानलायलायदों आरोना मा खालामनो मा मानो होननानै जिहेतु आंनि न'खरनि प्रब्लेम आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो जेनेबा भिडिअखौ नायजोबालासे गाज्रि कमेन्ट खालामनाङा मानो होनब्ला आंनि जिहेतु जोंनि आइया एक्सटेन्ड जादों बयबो मिथिखायो माबोरै एक्सटेन्ड जानाय माबोरै मानाय बे आदा प्रकाश नार्जारिनि चेनेलावबो हगारनाय जादोंमोन ओमफ्राय माने डनेसन बिदोंमोन नालाय जोंहा बै समावहाय माने बिराद थाखानि प्रब्लेम जादोंमोन नालाय ओमफ्राय दाबो बुंनो हाया गेरेन्टि होनो हाया नांगौ जायोबा डनेसनबो बिनांगौबो जानो हागौ बुंनो हाया आरोना लोगोफोर मा सानो आं जेनेबा मा खालामबा मोजां जागोन नोंथांमोनाबो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना जिहेतु आंनि बिमानि थाखायसो माने बुंदों आरोना बे खोथाखौहाय जिहेतु आंनि लाइफआव माने जेसेबांखिनि प्रब्लेम फैया मानो जेसेबांखिनि मा फैया मानो जिहेतु आंनि दुखु जारला बेफोरखौहाय माने नोंथांमोनजोंहाय शेयार खालामबाय आरोना जिहेतु आंनि फेमिलि साननानै आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनो ना मा मोनो जिखुनु जाया कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माने गोबां माने दुखु थायो आरोना जिहेतु आंबो दा हाबा जाबाय हौवानि न'खराव थाफैयो माने गोबांथार प्रब्लेम थायो आरोना ओमफ्राय आंबो थांस्लाबनो हाया बबेबा समावहाय माने बेफोरखौ माने जायफोरा जेनेबा हाबा जाखानाय जायफोरा न'खरफ्राव प्रब्लेम जायो बेफोर बुजिगोन आरोना बेफोरखौ आङो बुंलायलायला लोगोफोर स' ओमफ्राय आं गोसोआव माने बिराद दुखु नांदों आरोना मानो होनब्ला बिसोरो माने फैसाखौ हरला होननानै बुंबायना ओमफ्राय
माने रायलायलायनानै आमाइमोनहाबो केसखौ होफिनबाय बेबायदि होननानै बुंदों आरोना केस होफिनबाय होननानैहाय माने साननांगौ आरोना बिसोरबो गावसोरनो दायखौ मावबाय जखन आं बेखौनो होननो सानो आरोना लोगोफोर नोंसोरो गाज्रि मोनो ना मोजां मोनो आं बेखौ मिथिला जिहेतु आंहा प्रब्लेम जादोंथ' आंसो बुजिगोन नालाय जायफोरा प्रब्लेम जादों बिसोर बुजिखागोन आं सानो बिसोरबो गावस्राबो न'खराव जोंहानि बादिनो सेम प्रब्लेम जाफिननांगौ आरोना आं बेखौनो सानो आरोना गाज्रिमोन मोजांमोन आं बेखौ मिथिला जिखुनु जा आं बुङो आरोना जेरखम जोंहा न'खराव जेसेबां थाखा फैसानि प्रब्लेम जादों बिस्राबो सानसे नङा सानसे बेबायदिनो जाफिननांगौ आंनि गोसोनिफ्राय आं बेखौनो बुङो आरोना आंनि गोसोआव जिहेतु आं दुखु मोननानै बुंदों आरोना आंनि होननाया गाज्रि जादों मोजां जादों आं बेखौ मिथिला मानोना बिराद प्रब्लेम आरोना बिराद प्रब्लेम बुंबाबो बुंथ' हाला लोगोफोर मा होनबावनो आरोना ओमफ्राय माने बांद्राय रायलायबा आरो दुखु मोनोना गाबनो ओंखारो स' लोगोफोर आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय माने आंनि दुखु जारला जिहेतु जोंहा न'खराव दासान्दि प्रब्लेम जागासिनो दं ओमफ्राय आं माने मोजां ब्लग लाबोनो हाथ'नाय नङा आरोना लोगोफोर गाज्रि मोननाङा स' आं आपडेट होलांगोन ओमफ्राय जोंहा माने बिमाखौ गुवाहाटियाव लांनांगौ टाइमा सफैथारबाय नालाय दिनै डक्टरा माने होनहरदों आरोना गुवाहाटियाव लांनांसिगोन होननानैहाय साननै सानथामनि गेजेरावनो दाय माने मा जायो नायनोसै आं थांनो हागोन ना हाया जोंना नानिनि एग्जामा बुधबारावसो जोबगोन 26आवसो मा जायो माने खुनु गेरेन्टि होनो हाया आरोना स' लोगोफोर आं बेखिनियावनो फोजोबबाय बे भिडिअखौहाय ओमफ्राय माने आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा अन्नानै निमाहा होबानो जाबाय लोगोफोर आं जिहेतु आंनि माने दुखु जोंहा न'खराव बिराद प्रब्लेम जानानै दं आरोना आङो माने जेसेबांखिनि शेयार खालामलांनो हायो शेयार खालामलांगोन खोन्थालांगोन नोंथांमोननिसिम ओमफ्राय माने नोंथांमोनहा मा सानो आंथ' बुंनो हाला माने जिहेतु सोरबाबा मोजां मोनगोन सोरबाबा गाज्रि मोनगोन दा नंबां जाबां खोथाफोरखौनो शेयार खालामदों जायाफ्रा मा कन्टेन्ट लाबोयो जायाफ्रा मा बिदि लाबोयो बिदि साननाङा आरोना लोगोफोर आं जिहेतु जोंहा न'खराव प्रब्लेम जानाय आं बेखौ आं सबखौनो आं मेम'रि हिसाबै दोननो सानो जिहेतु आइनि एक्सिडेन्ट जानाय आइनि हस्पिटालाव लांनाय बेफोरखौबो सब हगारजोबखादों मानो होनब्ला आं जेसेबांखिनि जोंहा न'खराव प्रब्लेम जादों आरोना आं बेखौ मेम'रि हिसाबै दोनजोबगोन ओमफ्राय स' जाखिनि हायो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आरोना लोगोफोर गोजोन्थों।